Aha. खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला बयबो लाइक शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओके कर सान्दुं गोसाथार खोमसि बारा साफाखौनो नुवा माथो फिसाजोखौ टिकेट दाननानै ट्रेनाव थिखांना हरनोसै थांसिगोन दिनै सिमोन सापरियाव न'आव फैदोंमोन सप्तासे जाफैबाय थांनाय मंगलबारावनो फैनाय दिनैसो थांसिगोन दोनलांनोबो टाइम गैला हारसिं थांनांसिगोन दा मासे खोमसि न' नोंसोरबो मा इथिनालाय खोमसिथार राङापारा स्टेसन जोंनि राङापारा स्टेसना मासे मोजां मोनखायो आंहा मुस्लिम बायदि खर' खावख्लबनानै फैदो मुस्लिमसो जाबाय आरोना खर' खावख्लबबाय नालाय फिसाजोखौ टिकेट दाननानै ट्रेनाव दिखांनानै थांनोसै आंबो खर' गिदिंबाय थादों ल' प्रेसारसो जादों नामा बिपिखौ चेक खालामहैनोसै हस्पिटालाव सेलेन लानांगौबा लानानै थांसै आं माबा अनसुमिया मास्क नागिरनानै थांदो मास्क मोनबायना मोनासै मोनदो गुजुनाय गगा मोननाय जासोदो दै गुसु लोङै लोङै मोनबाय मास्क ट्रेन फैबाय ना ट्रेन फैबाय थांसै एबार ना लानाय नालाय मास्कखौ लाखा नोंना दा गुंग्रायबो गबाय थागोन गगा मोननाया मबाइलफ्रा मोजां लांदे मादे उल्टा लाबाय खोमा मा उल्टा लाबाय मास्कखौ उल्टा लादो नैथिंसो सिं जायो हर मबाइला मोजां नाय ना नाय ओइथिसो ओइथिसो बोखोनानै सेख्रेबना लागोन थङा सिंनिखौ बोना ला उनथि जाबाय दे नै लोगोफोर जोङो रांगापारानि फ्लाइअभार सिं सिं एटिएमाव थांब्रबदोंमोन थांनानै फैगासिनो दासो बिराद बरिया नांखायो न' दलं सिं सिं बनायगासिनो ओंखारथारसिगोन नै बिथिंबो रेल आरि बारनाय लामाया गोजौआव सब देखी पाबो ट्रेन फैनो हागोनलै माबार बार गिलायलाङो आहा जि बरिया जोंनि राङापारानि स्टेसनाबो ओइनो
फिसाजोखौ दहाय दोनहरबाय ट्रेनाव मोनहैथारसिगोनदां दा 6टायाव मोनहैगोन इयो सिमोनसाफोर गुवाहाटि GMC ना गुवाहाटि नैबे मासनि लास्टाव आरो गुवाहाटि थांनो दंलायोलाय जोंहा GMCआव पेसेन्ट सासे दंबोयोमोन पेडियाट्रिक सार्जारि पेसेन्टआ बरिया मा मानसिफ्रा जुमाय लोंनानै उन्दुना थालाबायो लामा लामा नायनोबो सुखुथारा मासि बरिया न' गाबोन सुनफोर लांनो फैबा खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बाहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम जोङो उखैनाया हामथारलालाय चावमिन जानो थांनो ओंखारलांगासिनो नै दा गाहायाव सारा ओंखाम जानो थांबाय 1 घन्टा जागोननो जोंखौ नेबाय थानो होदो 3टा जाबाय टाइमा 4टायावसो फैगोन दा सारा थांनायावथ' जोङो हरानो जाहैसिगोन खोमा राङापारायाव लागै नायलांसै बेसेबां गोबाव जायो नेबाय थानोसै जोंबो माबा मोनसे जानो लाहैनोसै जोङो उखैनाया हामथारलालाय चावमिन जानो थांनो ओंखारलांगासिनो नै दा गाहायाव सारा ओंखाम जानो थांबाय 1 घन्टा जागोननो जोंखौ नेबाय थानो होदो 3टा जाबाय टाइमा 4टायावसो फैगोन दा सारा थांनायावथ' जोङो हरानो जाहैसिगोन खोमा राङापारायाव लागै नायलांसै बेसेबां गोबाव जायो नेबाय थानोसै जोंबो माबा मोनसे जानो लाहैनोसै जोङो बार्थ सार्टिफिकेटखौ मोनबाय एबार थांनो ओंखारबाय मम'बो जाना फैबाय 5टायानो जाबाय जोङो थांनोसै एबार